माइआ बिराद जाखादो फिथाइया गाहायाव होनांगोन बेनो खार'ना बेनो बे फुवारनाय खार'ना माबा मोनसे होबावबा नों ओरै सिदा सोंनानै जानांगौबाथ' नोङो बै गावनि बाजारावसो नांहैगोन ना ओंखायनो ओरै जायो आरोखि ओरै खुगाखौनो होथेजोबनाय जाबाय नालाय नुफेरनायाथ' नुजेननायावथ' बे फोलावब्लाथ' बोरै जायो नंगोन दहायथ' बोसोराव बेसेबां एरो 60 टा गाहाम जायो आगष्ट'आव सानफैयो खनसे जायगासिम हामफैयो 22 टा देदोंमोन बेयावनो थाबाय थायोना दैयाव ओंखारो दैयाव थाना बेसो बायजोआव ओंखारलाङो दा मानसिया बे नालाय ओंखारबाय माबाना जाजायो दाम ना बिराद बबे मासेया सुइटार बायदि खामानि मावो बियो नैबे फिथाइया हाग्रायाव माने जेबो जिबौ आरो नेवलाय नुनो मोना दावराव खालामदोंमोन माबा मोनसे मानसि फैदोंबाथाय दावराव खालामनाबो दस्रा मानसि फैदोंबाथाय बेनो आरो सुइटार गेरे खालामबाय थायो खोब मोजां आं माथाम फानबाय बे दाख्लै बै मासे थैबाय आरो बिलोगा बिलाङा न'खौनो गारा बिसोरो बिनिया खन जानायाव डिस्टार्ब जाया मानसि होनायखौल' जायो बेयो माबा 17 केजि दं दा 17 केजि 600 थाखा केजि बा बेसे मोनहैगोन 600 एवला दुइ बोसोरनि दै 2 बोसोरनि फानहरो आरोना ओंखारगासिनो दं माबा ओंखारदों नैयाव मानै दं मा होयो बेनो दा गोरलैयाव नैबेखौनो होनांबाय नैबेखौ स्टार्टार नाङो स्टार्टार होनना बुङो बेखौ होयो 1 मास होयो बिनि उनाव माइरं जाबाय ओमफ्राय गांसो जायो गांसोआनो मेन गांसोजों नैबेनो ना बै गोसोम मानैया नैबे गोसोम मासेजों नैबे मासे
बिराद मोजां जाखादोंलै माइयाथ'